गसाइगावआव खारबाय थानाय ट्राक गारियाव हरखाबै अर खामो। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि श्रीरामपुराव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय जायो। खारबाय थानाय ट्राक गारियाव हरखाब अर खामनानै होयो। ट्राक गारिया सोनाब बेंगल फारसे थांबाय थादोंमोन। ट्राक गारिया खैलाजों आबुंमोन। अर खामनाय जाथायखौ माखासे मेकानिकेल फेलार जानायनि जाउनाव जादों होनना अर खामनाय जाथायखौ माखासे मेकानिकेल फेलार जानायनि जाहोनाव जादों होननानै सन्देह। गारिनि नाम्बारा RJ09GD2165। वो दुर्घटना हो गया ना, गाड़ी के अंदर कुछ दिक्कत आ गया था। क्या हुआ? ये तो यहाँ चेकिंग में चेक पॉइंट पे सामान क्या है लोड आपका? सामान तो जिप्सम है। जिप्सम है। तो अभी कैसे आग से कितना नुकसान हुआ आपका? गाड़ी का कितना नुकसान हुआ? गाड़ी का देखो ये और शोर से 23-24 लाख का पूरा इंजन खत्म हो गया, पूरा गाड़ी खत्म हो केबिन गया। हो गया। तो माल तो बच गया आपका? माल तो मिट्टी है, इसमें क्या माल है? माल का मेन तो गाड़ी है ना। बॉडी भी बच गया आपका? अरे अंकल आप बच गए, कोई दिक्कत नहीं। वो तो हम तो जैसे वो एकदम आग पकड़ा आप बच गए, कोई दिक्कत नहीं। आपका गाड़ी तो और ड्राइवर था उसका कुछ नहीं हुआ क्या? गाड़ी में जो ड्राइवर था खलासी था उसका कुछ उतर नहीं? गया दोनों। उतर गया ना, कोई नुकसान नहीं हुआ। नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। DB निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।